टेस्टी होबाय ओमफ्राय खामबाय सार आसि गोथाव इयो नै मोदोमाव थादों दे बिल' माथो दस्रासो नांफैबायलै फुङाव ओंखारनानै गोथाव न' गोथाव होमबा नोंथां माबायदि गोथाव मोजां हासिनो नै दासो मोनलोंदों Hi everyone, welcome back to my YouTube channel once again. नोंथांमोनखौ मोनसे चेनेलाव फिन खेबसेबा फरायहरफिनलायबाय आरोना ओमफ्राय दायो जोङो गुबुन मोनसे जायगायाव थांनो नागिरदों ओमफ्राय बबे जायगायाव थांनो नागिरदों होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अब्लानो मिन्थिगोन आरोना जा लोगो ओमफ्राय दिनैहाय आङो जा माने असाइस देलायदों आरोना जानो खारदोंना खाराखैथाय गोमोरफिनोलै नै थांगासिनो जों दायो माय थांनो नागिरदों जों माय थांनो नागिरदों फिथाया मायाव बावखुंग्रियाव बेरायनो नामा बेजों थांसै बेजों थांनो बेजोंसो थांसै एथ' दोनबालाय जोंहा मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरनाया गारियानो एखे माने मेकारनावसो सोफैग्रोनांबाय आरोना ओमफ्राय दा नै जिरायनानैसो दंगासिनो नै गारिया जोंना उफाय गैया लोगोफोर थिखोनांबायसो माबा मोनसे बुस्थुआनो बायनानै होदों आरोना बिराद जारला बेसे लायो नै लोगोफोर जोंहा देरबिलाव सफैबाय आरोना बिसिनि भिडिअखौ लानानै भिडिअ फट' खेबजानानै हरफिनसै नामा ओमफ्राय जोङो एसे माबा माबि सावनानै जानो नागिरदों आरो ओमफ्राय नोंथांमोनहा दसे उनाव नायलांबाय थाबानो जाबाय मोनानोसैबो बांद्राय टाइम मोना आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थादो आरो आंनि भिडिअनि गेजेरजों ना मा होनो लागायजेनदो थोड़ा समय दे ना नै आङो बिलुनखौ हावल' लादों आरोना बिलुनखौ हावल' लादों नखेबफैलाय आंखौ फैलाय ओरै खाथियाव फैलाय नै लोगोफोर माने निउ इयार बोथोर सफैसै ना ओमफ्राय जोंनाहाय नैबे देरबिला एसे डेक'रेसन खालामगासिनो दङ ओमफ्राय जोङो दिनैहाय माने बेरायनो फैदों आरो ओमफ्राय बेरायनायजों लोगोसे जोङो एसे माने माबा माबि सावनानै जानो नागिरदों आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय देरबिलाव फैबाय ओमफ्राय दासो मोनफैदों ओमफ्राय मोनफैनाय लोगो लोगो बिराद माने हारसा गथ'फ्रा बेलुन्स लानानै थाजोबो आरोना ओमफ्राय मानसिफोरनि उन उन खारफायो बिदिनो जासियो आंनिखौ ला सोरनिखौ लानो जायो ओमफ्राय बेलुनाबोथ' ओरैबायदि दामखा मोनसेयावनो 20 रुपिस आरोना खमाव होखाया ओमफ्राय थेवब्लाबो आङो माने जासिबाय थाबायना बेखायनो आङो मोनबा लाबाय आरोना ओमफ्राय मोनबा लानानै एसे फट' लानोसै मोजांबो जायो नालाय फट' लानो थाखाय ओमफ्राय भिडिअबो लानोसै ओमफ्राय नायलांबाय थादो
lah nun lah khaba impe lah khanin babu manja spai thai de फ्राय नै लोगोफोर जोंहा फटक सटक भिडिअ खालामजाबाय आरोना ओमफ्राय मिलनबो बायबाय ओमफ्राय जा मोजां मोजां फट' खेबजाबाय ओमफ्राय नोंथांमोना जेब्ला आं पस्ट होयो अब्ला लाइक होबानो जाबाय अके ओमफ्राय नै जोंहा ओरैनो जानाय बानायगासिनो आरोना नायदो जोंहा बिदामोनहा आंनो जाहोनो थाखाय बिराद माने खालामगासिनो आरोना बिसोर आंखौ बिराद अनो ना हरलाय एक्टर मालायसो बै माथो सोलाब मोनसेया जौगोनसै बियो मैजों गलनानै नै जोंना जाहांबाय माबोरै जाखिसै जबायसो बायबायसो नै जोंहा बेवहाय दाउ हांगासिनो ओमफ्राय अमाया जाबायना अमाया जानानै इनिया हाखांबाय आरोना नै बेलाय नोंथांमोनहा नुदों बे प्लास्टिकआव बोखारलाय संख्रिनिया एसे रिंखां औ बेलाय माथो अमा हांनाय जानानै थांनोसै दैरबिलाव दिनै बोथोरा बेसे गुसु गुसुना बेखायनो ना लाइभ हगाराखै आं ब्लगसो हाय होनलाय हाय थै मोजां होन बिदि होनलाबाय जायो नामा हाय होनलाय हाय मा लांफैदों एसे पार्टि बायदि सोलिफैदों पार्टि बायदि जाखायो नामा पार्टियानो जाखाबाय दा आरो बिदि जाफैबाय नालायथो पार्टि नङि बायदि मोनदों रिल्स बानायदों जेबो एक्टिं रोङा एक्सप्रेसनानो गैया फेसियेल एक्सप्रेसन नांगौ लाजिया आरो मा लाजिलाबायनांगौ लाजिनानै ओंखाम मोनजागोन नामा नों लाजिया जायो बानायफेरि मानसिफ्रा मोननावलाय खनसे आंनि बिदा बियो रिल्स बानायफैदोंमोन बेरायनो इजों लोगोसे ओमफ्राय रिल्स बानायलांसै होनना बानायदोंमोन आरो ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आरो आं जोंनि रिल्सखौबो नुगोन नोंथांमोनहा आं हगारना होखागोन आरोना जाबाबो जायाबाबो हगारना होगोन ओमफ्राय नोंथांमोनहा नायदो कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर जानोसै जोंहा जानो लुगैनानै दंखाथारोमोन आं टेस्टी होखाबाय मासे गोथाव आयैनो मोदोमावल' थादोंलै दैरबिलाव माथो दस्रासो नांफैबायलै फुङाव ओंखारनायानो गोथाव न' गोथाव होमबा नोंहा माबायदि गोथाव मोजांगासिनो नै दासो मोनलोंदों नों जाफैबाय सोर नों आंलाय मा जौखौनो दासो लोङो दे लगायदो दे आयै जानो लुगैबायहाय आङो गुवाहाटियाव थानानै मोनजायामोन आं जानो लुगैबाबो मोनजायामोनलाय आयौ सोरनिबा फेभरेटथार ने सोरनि गाना सोर दंफायो नै लोगोफोर ओमफ्राय जोङो एसे बेदर जाबाय मा जाबाय ओमफ्राय मोनाबाय ओमफ्राय आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा आरोना थेंक इउ स' माच फर माय भिउवार्स आंनि भिडिअखौ जोबजानायनि थाखाय थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन बालें थाबायनायजों आरोबावसो समायसिनदों गोसो आंनि बारासो मोनसिनदों